जय हिन्द साजायगासिनो दङ जेबो बानाया ओरैनो थागोन बेनिफ्राय बेवहाय एसे जि होगोन बेनिफ्राय बेवहाय टेबोल मोनसे थागोन जेबो थाया राजा रानीनि जिरायग्राबो जेबो थाया बेनिफ्राय सेंग्राफोरा आङो क'क्राझारनिफ्राय गसाइगावनिफ्राय उदालगुरि रौता बाक्सा सिमला बेनिफ्राय दिखियाजुलि धेमाजि नि सेंग्रा गथ'फोर फैगोन खमसे खम 50 जनसो जाफैनो हागौ सेंग्रा गथ'फोरा नायथारगोन सेंग्रा गथ'फोरजों बेनिफ्राय तामुलपुरनि रानिं ग्रुप दंलायनो बेसेबां रानिं खालामनो हायो बेसेबां बुब डाउन मारिनाय नायथारगोन बेनिफ्राय बे मोनसे बुस्थु आं बेखौ देखायगोन सेंग्राफोरा बेखौ ना जस जानांगोन बेखौ गोबां साननो हागौ देखायदो बे माखौबा नङा बेखौ पजिटिभ लानांगोन नोंसोरो बेखौ आं मानो देखायगोन बेखौ नुनानै सेंग्राफोरनि गोसोआ जस जानांगोन बिनि थाखायसो आं सेंग्राफोरखौ लेंहरदों जाहोनो हायो हाया बे गोजाननि बाथ्रा नाथाय आं सेंग्राफोरखौ खमसे खम लेंहरसाबबाय जाय गथ'फोरा आंखौ कल हरदोंमोन आङो लेंहरसाबबाय गथ'फोरखौ बेनिफ्राय नायथारगोन आरो आंना मा जाखो दा जेब्ला फंबायमोनजों नांनो गोनांमोन बे समावसो आङो दाख्लै बावखुंग्रिनिफ्रायनो आङो जेबो फिजिकेलनि जेबो खालामनो मोनाखै बेसां मारिनाय नोंसोरो नांथारगोन नोंसोरजो ओरैनो नर्मेल नङा फंबायमोन हागोन नोंसोरो आंजो नांथारनांगोन मिथिबाय फंबायमोन बेसां हागोन नोंसोर आंजो नांथारगोन फंबायमोन नांथारगोन आरो दंबावयो गोबां बुस्थु बेसां बोलो दोङो नोंसोरो मानो होनोब्ला आदा जेम्सआ बोराय जानो थांगासिनो दङ बोराय रायजोआव हाबनो थांगासिनो दङ सेंग्रानिफ्राय बै खालि हरा आरो आं थाम्बनेइलाव सासे हिनजाव होदों बे हिनजावनि फट'खौ नायनानै प्लिज अननानै बे बबे डिस्ट्रिक्टनि मा गामिनि बेखौ आंनो खोन्थाहर माने बियो गोबां हालकायै लादों आंखौ बे माबायदि मानसिनि लोगो आं बेखौ मिथिगौ बे हिनजावा आंनि खाथियाव थानो समायोना समाया आंनि हिनजावनि खाथियाव थानो समायोना समाया बे मा सानदों जानला मोनला बाथ्रा बुंबाय थादों जों इज्जत होयो जों गोरिबखौबो इज्जत होयो आरो जों गोरिबखौसो मदद होबोयो नाथाय बे हिनजावनि बेकग्राउन्ड न'फोरखौ नायोब्लाथ' जेबो गैया नाथाय बे हिनजावा आंजों नांनो जाबाय थादो बे सोरनि लोगो नोंथांमोना बेनि भिडिअखौ नायोब्ला मिथिखागोन बे माबायदि मानसिनि लोगो आंजों मानि थाखाय नांनो आंखौ मानो एसेबां हालकेयाव लादो बेयो थ' आं बेनि न'आव मोनहैगोन जेब्ला सानथामसो आं दा एसे बिजि जागोन जेब्ला फ्रि सम जागोन आंनो डिटेल्सखौल' हर आं बेनि न'आव मोनहैगोन बेनि न'आव थांनानैसो आङो बेखौ भिडिअ बानायनासो फैगोन आङो प्लिज अननानै आंनो बे हिनजावनि डिटेल्स हर बिराद गोरिब मानसिया जेबो गैया न'फोराथ' बेकग्राउन्डआ जेबोआनो गैया जों गोरिबखौसो मदद खालामो जों गोरिबनोसो माइरं बस्थासे बायना होयो बेखौ मिथियाखै बे हिनजावा जेम्सआ सोरो बेखौ मिथियाखै बे जानला मोनला बाथ्रा बुंफैगासिनो दङ इज्जत होनो रोङाखै बे मानसिखौ बेयो सोरनि लोगो बेखौबो आं मोजाङै मिथिगौ माबायदि मानसिखौ बे मोजां मोनो प्लिज अननानै बेनि डिटेल्सखौ हर आं बेनि न'आव मोनहैगोन अब्लासो बे बुजिगोन बेनिफ्राय सेंग्राफोर खमसे खम 50 जन 100 जन सेंग्राफोराथ' रेडि जाबाय बायदि मोनदों आं बांद्रायबो हानाय नङा आङो जायफोरखौ आं लेंहरस्लाबनो हाला आङो निमाहा बिगोन नाथाय खमसे खम 100 जन सेंग्रायाथ' आंनियाव जाबाय 100 गथ'फोराथ' आंनियाव जाबाय एबा गामसा गानगोन मोनानि समाव आरो हानायफोरा गामसाजोंनो फैखा 100 जन सेंग्रायाबो सहस नङाना नंगौना नङा आरो आङो सेंग्राफोरखौनो लिंखादों गुबुन जायगानि गोबां बाथ्रा सावरायनो गोनां दं जोंहा नांनांगौ नोंसोरजों नांथारगोन बेसेबां जस दोङो सेंग्रा गथ'फोरा आरो बेखौ आं नोंसोरनो देखायगोन आरो बेखौ आं होनखायो बेखौ रावबो फट' खेबनाङा भिडिअ बानायनाङा बे आंनि फंसे बाथ्रा बेनिफ्राय सेंग्राफोर जाय गथ'फोरा फैनो नागिरदो गोसो गुदुं जाना आरो जाय गथ'फोरखौ आं लिंदो फाय बैसागोनि बोथोर लोंनानै थल' थिलिं जानानै हाबफैनाङा लोंखानानै थल' थिलिं जानानै हाबफैनाङा आरो दावराव खालामनाङा जाय गथ'फोरखौ आं लेंहरदो आरो जाय गथ'फोरा आंखौ मोजां मोननानै फैनो नागिरदो आं कल रायलायबाय
गोबां कल रायलायबाय आङो सोनाब खर'निफ्राय सानजा खर'सिम थल्ल' थिलिं लोंनानै हाबफैखाना गावनि डिसिप्लिन नोंनि सन्मानखौ नों लाखि दे फंबायमोन जाय आंखौ मोजां मोननानै आंखौ लोगो हमनो फैनो नागिरदों नोंनि सन्मानखौ नों लाखि फंबायमोन जोङो गाजा गोमजा हरसे खालामगोन खमसे खम 100 जन गथ'फोर लिंबाय आं अब्ला नाय सहस नङा फंबायमोन गासैखौबोथ' लिंनो हाया 100खौ आं लिंखाथारबाय सेंग्रा गथ'फोरखौ नायगोन नोंसोरखौ बेसेबां दम दोङो नोंसोरो आरो फख्रियाव दै दङ सोर बेसेबां मा खालामनाय नायनि आं अब्ला लोगोफोर दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै जय हिन्द